खुलुमबाय। आंनि बड' एन.बि.एम चेनेलाव नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनआव थुनानै हो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायगोन होननानै। दिनै 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिथायखौ धेमाजि जिल्लानि सिमेन्ट-सापरिनि एस.पि. बर' गोजौ फरायसालियाव खुंनाय जादों आरो बेयाव धेमाजि जिल्ला एबसु आरो मिरु एबसुआ ज' जानानै दिनै सावरायमेलखौ लानाय जादों। अनला खारै जाग्रा बर'नि फिसा नबजित नार्जारिनि जोबोर मोजां समायना थांनाय हरनि मोसानायाव गासै बादायारिफोरनि मादाव नबजित नार्जारिया बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। गरायसर फुख्रिपारा गामिनि गासै सा 7 सुबुंफ्रा लावखार ओंखाम जानो थांदोंमोन। जाखां-लोंखां बेलासि समाव बरनदि दैयाव दुगैदोंमोन आरो बरनदि दैखौ बारस'नो नाजादोंमोन। बरनदि दैखौ बारस'नो नाजानायाव थानेश्वर बर'आ दैनि दाहारजों बुखार जालांदोंमोन आरो लोगोफोरा रैखा खालामनो थाखाय नाजादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायाखै होनना दुखु फोरमायदों। बर'नि फिसा रामा बर'आ 22nd ISKF नेशनेल काराटे चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हादों। बिटिसिनि मोनसेल' बियाबाव खुंजानाय उफ्रा बिसायख'थिनि 22 नं खख्लाबारि बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ दिनै देरहाबाय। इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ 32,571 गासै भट मोननो हादों आरो मन्टु बर'आ बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बर'खौ 16,172 भट बारा मोननानै फेजेननो हाबाय। एसेनोसै लोगोफोर दिनैनि रादाबफोरा। आसा खालामो फिन उनाव मोजां रादाब लानानै लोगो मोनफिनगोन होनना मिजिंथिबाय। थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। आरो सोरबाफोर गोदान दंब्ला साबस्क्राइब खालामना होथा लोगोफोर। थेंक इउ स' माच।